बड'लेण्ड इंखं टिभिनि गेजेरजों दिनै आङो थाखो जिनि सानखान्थि आयदा सावरायनो आवगायदों। बेनि सिगां आं आंनि सिनायथिखौ होनो लादों। आंनि मुङा शंकर खाख्लारि। दा बे चेनेलनि गेजेरजों जोङो दानि जि सोलिफुबाय थानाय कर'ना भाइरास कभिड-19 नि जेनाखि दुं हाव जेनाखि थासारि, बे थासारियाव जोंनि थाखो जिनिल' नङा, गुबुन गोबां फरायसाफ्रानो सोलोंनो गोनां आयदाखौ सोलोंनो हायाखै। बे चेनेलनि बे टिभिनि गेजेरजों बेनिखायनो जोङो अनजालु फरायसा नोंथांमोनखौ जोङो आं दिनै सानखान्थि आयदा फोरोंनो लादों, सावरायगोन। बेनिखायनो अनजालु फरायसाफोर, दिनै जोङो सानखान्थिनि जेनाखि गुबैथार थाखो जिनि जेनाखि नंगुबै अनजिमा, बेखौ रायज्लायनो थांनायनि सिगां जोङो जोंनि सुबुं जिउआव सानखान्थिया मा, बेखौ जोङो सिगांग्रो आङो नोंथांमोननो अनजालु फरायसाफोर बुंथिनो लादों। सुबुंनि जिउआव जेनाखि सानखान्थिनि गोनांथि, बेयो जोनोमनिफ्रायनो जोङो जेब्लासिम साननो हायो अब्लानिफ्राय जोङो सानखान्थिनि सोमोन्दै जोङो साननांगौ, जों सोलिनायनि समाव जोङो साननांगौ जायो। दा बे बेलायाव जोङो बेनिखायनो साननो थांनायाव जोङो अनजिमानि बाथ्रा फैयो। दा बेनिखायनो जोंनि सानखान्थियाव जों सोलोंसाफोरनो सानखान्थिखौ जोङो जागायजेननाय गुदि फरायसालिनिफ्राय जोङो गोरलै सानखान्थि, एरिथमेटिक आरो बिदिनो जोङो जेनेरेल मेथामेटिक्स, सरासनस्रा सानखान्थि आरो नांगौ बायदियै जोङो सोलोंनां आयदायाव जोङो जौगा सानखान्थि, एडभान्स मेथामेटिक्स जोङो गोनां बायदियै सोलोंनानै लानांगौ जायो। दा बेफोरखौ सोलोंनानै लानांगौ जोंहा बयनिख्रुइ गिबिसिनै जोङो अनजिमानि सोमोन्दै जोङो मिथिनानै मोजाङै गियान मोनग्रोनानै थानांगौ जायो। बेनिखायनो जोङो दिनै सानखान्थि सोलोंनायनि सिगां अनजालु फरायसाफोर, आं नोंसोरनो अनजिमा आरो सानजिमानि सोमोन्दैसो नोंसोरनो बुफ्रुनानै होनो सानदों। दिनै कालार अनजालु फरायसाफोर, जोङो दिनै सानखान्थि आयदानिनो अनजिमा आरो सानजिमानि सोमोन्दै, नाम्बार आरो डिजिटनि सोमोन्दै जोङो गुवारै सावरायनो लादों।
अनजालु फरायसाफोर जोङो गोबाङानो अनजिमा होननानै बुंनायाव सानजिमाजों अनजिमाजों एलोमेलोमे जायो। बेनिखायनो जों जि आयदाखौ दा रायलायनो लादों बेयाव जोङो फरायसाफोरजों लोगोसे जोंनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि, गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि सारमोन, गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि सारमोन, सानखान्थि सोलोंगिरि रायजो राजा बिथांमोना बेखौ मोजाङै बुजिनानै लानो हागोन। जेरै जोङो अनजिमानि बेलायाव जोङो 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 बेबायदि बुङो। दा बे बेलायाव जोङो दा बे गासिबोआनो जाहैबाय मा मुंसेनि अनजिमा, मुंसेनि अनजिमा। जों दा नैबेयाव नायदो, जों जायखौ अनजिमा होनदों इंराजियाव नाम्बार जायोब्ला, अनजिमा जायोब्ला बियो जोंनि अनजिमा माखाया जायखिजाया बिबांनि सानजिमाजोंनो दाजानो हागौ। बे गासैबो जोंना 1 निफ्राय 9 सिम मुंसे अनजिमाजों दाजानाय, मुंसे सानजिमाजों दाजानाय अनजिमा, मुंसेनि अनजिमा। बे गासैबो मुंसेनि अनजिमा। 9नि उनाव जोङो 1, 0, 10, 10, 11, 12, 99 हालागै, 13, 14, 15 बे 99 हालागै जोङो बेबो मोनसे अनजिमा। नाथाय बे अनजिमा जाहैबाय मा मुंसे आरो मुंजि अनजिमाजों दाजानाय अनजिमा। जेरै जोङो 100, 101, 102, 103 बेबायदिनो 999 बेबो अनजिमा। नाथाय बे अनजिमाया मा मोनथाम सानजिमाजों दाजानाय अनजिमा। बेबायदिनो फारि फारि जोङो 1000, 1001, 900, 9000, 999 बेबो अनजिमा। नाथाय बे अनजिमा माखाया मा मोनब्रै सानजिमाजों दाजानाय अनजिमा, गिदिर अनजिमा। जों बेबायदि आयदायै जोङो जोंनि अनजिमाखौ फोरमायनो हायो। दा जेरै जोङो रायलायनाय बायदियै बयनिख्रुइ देरसिन मुंसे अनजिमाजों दाजानाय अनजिमाया मा होननानै बुङोब्ला जों मोनगोन मा 9, नैबे 9खौ मोनगोन। बेबायदिनो जोङो मोननै सानजिमाजों दाजानाय बयनिख्रुइ दुइसिन अनजिमाया मा होननानै सोङोबा जों मा मोनगोन 110, 110खौ जों मोनगोन। आरो बेबायदिनो जोङो मोननै सानजिमाजों दाजानाय बयनिख्रुइ देरसिन अनजिमा होननानै बुङोबा जों माखौ मोनगोन 99खौ मोनगोन। बेबायदिनो जोङो मोनथाम सानजिमाजों दाजानाय बयनिख्रुइ देरसिन अनजिमा मा होनना बुङोबा जों मा मोनगोन 999। बेबायदिनो जों बयनिख्रुइ देरसिन मोनब्रै सानजिमाजों दाजानाय अनजिमाया मा होननानै बुङोबा जों मा मोनगोन 9,999। जों बेबायदियै फोरमायनो हायो। गतिके जोंनि सानखान्थि आयदायाव अनजिमा आरो सानजिमा बेनि सोमोन्दै जों जायखौ मिन्थिथारनांगौ, रोंथारनांगौ, बेखौ जोङो बेबायदियै बुजिनानै लानो हानांगोन, मोनदांनांगोन। गोबां फरायसाफ्रा आरो गोबाङानो अनजिमा आरो सानजिमायाव बेबायदि आख' जायो। दा जोंनि रायलायनायनिफ्राय अनजालु फरायसा नोंसोरो निस्सय रोखा जाबाय जे अनजिमा आरो सानजिमाया मा। जों अनजिमाखौ मोनसेल' सानजिमाजों दाजानाय जोङो मोनबेसे अनजिमा मोननो हायो? 9 मोननो हायो। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9। बेनिख्रुइ देरसिन जों जि मोनगोन बे जिया जाबाय मोननै सानजिमाजों दाजानाय, मुंसेयाव 0 आरो मुंसेयाव 1। बेबायदिनो जोङो मोनथाम 9,999 बेबो अनजिमा। नाथाय बे मा मुंसेयाव सानजिमाया 9 दं, मुंसेयावबो सानजिमाया 9 दं, मुंजोआवबो सानजिमाया 9 दं आरो मुंरेजायावबो सानजिमाया 9 दं। बेबायदि जों अनजिमा आरो सानजिमानि गियानखौ जों बेबायदि मोनो। आरो बेखिनिया जोंहा जुदि रोखा जायोब्ला जोंनि सानखान्थि सोलोंनायाव जोंहा आख' जाया। अनजालु फरायसाफोर, बेनि उनाव जों दा जोंनि सोलोंनाय आयदा सानखान्थियाव सावरायनां आयदा, दा बेयाव जोङो अनजिमाफोरनि गुबुन गुबुन सोमोन्दै जोङो रायलायबावनि।
अनजालु फरायसाफोर जों अनजिमानि गुबुन गुबुन बिमुं बिनि आखु आरो बिनि धोरोमखौ नायनानै बिनि खारिनाय जोङो रायलायनि। WHO बा हला अखौ मोजां बानाय जेबो नांगौ बेखौबो बिजाबो जादों जायाखै नाइन थाबाय नङा नाइन दे रग'ना बे रग'ना अनजालु फरायसाफोर जोङो अनजिमाफोरखौ जोंनो गोनां बायदियै सानखान्थि आयदायाव जों बेबायदि मोनो जे मिथिंगा अनजिमा नेचारेल नाम्बार जायनि दिन्थिसिना जों एनजों फोरमायो थिग बेबायदिनो जोङो नैयाव आबुं अनजिमा हल नाम्बार इंराजियाव बे लाथिख'खौ लाफानानै मिथिंगा अनजिमाजों लाथिख'खौ लाफानानै बेयाव जोङो आबुं अनजिमा जादों लाथिख' दा जरा अनजिमा इंराजि इभेन नाम्बार होननानै बुंदों 2, 4, 6, 8 बेबायदि गोबां बे गासैबो जरा
बेजरा अनजिमा वड नाम्बाराव जोङो 1 3 5 7 9 11 15 बे रोखोम आरो जोङो रोदा अनजिमा प्राइम नाम्बार जाय अनजिमाया गावजोंल' रानजायो से आरो गावजोंल' रानजायो 3 5 7 11 13 17 19 बेबायदि गोबां जों बे आखुथायखौ नायनानै मोनो थिग बेबायदिनो रग' अनजिमा इन्टिजार्स रग' अनजिमाया जोंहा मिथिंगा अनजिमा आरो लाथिख'खौ लाफानानै बेनि लोगोसे दाजाबदा आरो दानख'था अनजिमाफोर जायफोर दं बेखौ जों रग' अनजिमा होनना बुङो इंराजियाव इन्टिजार्स होननानै बुङो दा अनजालु फरायसाफोर दा बे बेलायावनो जों अनजिमानि सोमोन्दै रायलायनायाव जों बुंनांगोन दा जोंनो सानखान्थियाव नांगौ हिसाबै जों जिखि खामानिखौ मावा मानो उन्दैयानो जा गेदेरानो जा जों साननायाव जोङो जेब्लायबो जागायनायाव जों सेनिफ्राय जागायो जेरै बिफांफोर सानोबा गय बागानाव गय बिफां सानोबा फांसे 1 2 3 4 5 6 जौसे फां जौनै फां बेबायदि सानो दा खिन्थु गैयैखौ जों माब्लाबो रायलाया थाइसेबो रां गैया जों बेबायदिखौ माब्लाबा रायलाया एखमबा खिन्थु जों नांगौ अबस्थायाव जा गैया होननानै फोरमायोब्ला जों सानखान्थियाव माजों फोरमायगोन बेखौ लाथिख'खौ जों फोरमायगोन गैया आंनाव 1 रांबो गैया आंनाव रां गैया लाथिख'जों फोरमायगोन दा बेयाव लाथिख'खौ आं रायखांफानायनि जाहोनानो जादों जे जोङो मिथिंगा अनजिमायाव जों रायलायनायाव नुदों जे लाथिख' थाफानायावनो आबुं जादों दा बे लाथिख'खौ सानखान्थि आयदायाव जोंहा जोंनि भारत हादरनि जेनाखि सानखान्थिगिरिफोर बेनि गेजेरावबो जोंहा बिमुं दङ गुबुन हादोराव बेनो जाहैबाय लाथिख'खौ लाफानानै जोंनि भारत हादरनि मानगोनां सानखान्थिगिरि आर्यभट्ट बियो लाथिख'खौ सारा बुहुमनि गेजेरावनो बयनिख्रुइ गिबिसिन बे लाथिख'खौ दिहुननानै होदों दा बेखौ दिहुनफानायनि लोगो लोगोनो आबुं अनजिमाया फैदों जेरै रग' अनजिमायावबो जों नायदो जे नैबे लाथिख'खौ लाफानानैनो जोंनिया मा जादों रग' अनजिमाया दाजाबदा एडिटिभ नाम्बार आरो दानख'था नेगेटिभ नाम्बार जयै लाथिख'खौ लाफानानै मा जादों रग' अनजिमा जादों अनजालु फरायसाफोर दा जोङो दिनै जि आयदा रायलायदों नंगुबै अनजिमानि जोङो बाथ्रा रायलायनो नागिरदों मानोना थाखो जियाव जोंहा गिबि आयदा खोन्दोसेयावनो जोंहा नंगुबै अनजिमानि बाथ्रा दङ दा जों बे बेलायाव बेनिखायनो जोंनि रग' अनजिमाफोरखौ जोंनि अनजिमा हांखोआव जोङो फोरमायनो लानि अनजालु फरायसाफोर जोङो दा रग' अनजिमाखौ अनजिमा हांखोआव दिन्थिनो लादों अनजालु फरायसाफोर नायदो नैबे हांखो बे हांखोनि नैबे बिदिन्थिजों जोङो आगदाहायबो बारायलांबाय थानायखौ जों मिथिगोन आरो नैबे आगसिहायबो नैबे कारसिनजों जोङो आगसिथिंबो बारायलांबाय थानायखौ जोङो दिन्थिगोन दा अनजिमा हांखोआव जोङो एकदम गेजेरथार बे बिन्दोखौ जों मा होनदों लाथिख' होनना बुंदों लाथिख' दा बिनिफ्राय जोङो माबा मोनसे थि जानथायाव जों बेखौ मा होनदों दाजाब 1 दाजाब 2 दाजाब 3 दाजाब 4 बेबायदिनो बिथिं आवगायलांबाय थादों दा लाथिख'नि आगदाहाय गासिबो बिन्दोफ्रा मा जादों दाजाबदा जादों एडिटिभ जादों थिग लाथिख'नि आगसिथिंजायहाय थि माबा मोनसे जानथायाव जोङो मा लादों दानख' 1 दानख' 2 दानख' 3 दानख' 4 बेबायदिनो आगसिहायबो बेयो आवगायलांबाय थादों दा जोङो अनजिमा हांखोआव जों बेखौ जों मा होनना बुंदों अनजिमा हांखो होननानै बुंदों बेखौ बे हांखोखौनो जोङो अनजिमा हांखो होननानै बुंदों बे हांखोखौनो जोङो अनजिमा हांखो होननानै बुंदों
फरायबाव लाइन नाम्बार होनदों दा जोङो बेयाव रायज्लायनो थांदों मा बेखौ अनजिमा हांखो होनना बुंदों जोंनि अनजिमा हांखोआव जों बेखिनिखौल' नुदों लाथिख'निफ्राय माबा मोनसे थि जान्थायाव जोङो दाजाबसे मोनदों दाजाबनै मोनदों नाथाय जोङो बे हांखोआव जों माखासे गोबां जों रायखांजायै बिन्दो आरो मोनबावनो हायो माने ओंथिया बेनो जे बे हांखोफ्राव थानाय मोनफ्रोमबो बिन्दोआव गाव गावबागावनि थि मान दंखायो दा जेरै जों नायदो बेयाव नायदो बे बिन्दोआ लाथिख' आरो सेनि जेनाखि गेजेरथार बिन्दो बेहाबो गावहानो मोनसे थि मान दङ जायखौ जोङो 2/से जों बिदिन्थि होयो थिग बेबायदिनो सेनि आरो नैनि गेजेराव से आरो नैनि गेजेरावनि जेनाखि गेजेरनि बिन्दो बेखौ जोङो लाथिख'निफ्राय नैबेसिम दाजाबसेखा आरो बेयाव ससेबाव बेनिखायनो बेखौ जोङो मा होनबाय दाजाब से 2/से 1/2 थिग बेबायदिनो जेरै दाजाबथिं जोङो बिदि थांगासिनो दङ जोङो अनजालु फरायसाफोर बेयाव नायदो लाथिख'नि आरो दानख'सेनि गेजेरावबो थिग गेजेरावबो जों जायखौ बिन्दो मोनगोन बे बिन्दोहाबो थिखानाय मान दं जायखौ जोङो दानख' 2/से -1/2 होननानै बुंगोन थिग बेबायदिनो दानख'सेनि आरो दानख'नैनि गेजेर बिन्दो दानख'से जाखाबाय बिसिम आरो बिनिफ्राय नैबे जाहैबाय मा आरो हाफ -हाफ दानख' 2/से बेखिनि बिन्दोखौ जोङो रोखायै जों मा बुंगोन दानख' से 2/से होनगोन होमब्ला थिग बे रोखोमैनो जोङो हांखोआव जुदि बिन्दोफोरखौ सानोबा गुबुन गुबुन बेबायदि बिन्दो मोनगोन जोङो अनजालु फरायसाफोर नायबावदो जोङो अनजालु फरायसाफोर नायबावदो जोङो नायबावदो जोङो नैबेहाय नैबे बिन्दोआ लाथिख'निफ्राय दाजाब सेनि जेनाखि दिन्थिनाय नैबे बिन्दो बेखौ नायदो दाजाब 4/से दाजाब 4/से आरो 2/सेनि नेक्स्टआव जोङो समान अर्थात लाथिख'निफ्राय सेसिमखौ जों खोन्दो 4 खालामोबा थामथि खोन्दोआव जों माखौ मोनगासिनो दं दाजाब 4/3 बेबायदि मोनगासिनो दं बेबायदियैनो जोंनि सावरायनायाव अनजिमानि जिखिनि सावरायनाय जों बेयाव रानजोबथा आरो रानजोबथायै रेशनेल आरो इरेशनेल बेफोर अनजिमाखौबो जोङो अनजिमा हांखोआव दिन्थिजोबनो हायो बेनिखायनो जोङो अनजिमा हांखोखौ जों मा बुंनो हायो लाइन नाम्बारखौ जों माबो होननो हायो रियेल लाइन नाम्बारबो होननानै बुंनो हायो नंगुबै अनजिमा नंगुबै
अनजालु फरायसाफोर बेनिखायनो जों अनजिमा हांखो लाइन नाम्बारखौ जोंनि दिन्थिनाय बायदियै मा होननो हायो जोङो नंगुबै अनजिमा हांखो रियेल लाइन नाम्बार बुंनो हायो। अनजालु फरायसाफोर जोङो नंगुबै अनजिमानि जेनेखि रायलायनाय अनजिमाफोरनि जि रायलायनाय बे रायलायनायजों जोङो सानखान्थि आयदानि जेनेखि गोरलै सानखान्थि आयदानि एरिथमेटिक्सनि जोङो गासिबो मावथोंनाय अपारेशन बेखौ जों खालामनो हायो। जेरै जोङो सिगांनि थाखोफ्राव जोङो मा मोनबोबाय दाजाबनाय दानख'नाय सानजाबनाय राननाय एडिशन साबट्रेक्शन माल्टिप्लिकेशन डिभिजन बेफोरखौ मोनबोबाय। अनजिमाफोरनि बेलायाव जोङो बिदिनो गोरलै सानखान्थिनि जेनाखि अनजिमाफोरनि जि मावथोंनायाव अनजिमाफोरनि थास्लायनाय आखु कम्यूटेटिव ल अफ एडिशन दाजाबनायाव अनजिमाफोरनि थास्लायनाय आखु कम्यूटेटिव ल अफ एडिशन बेबायदिनो अनजिमाफोरनि सानजाबनायाव थास्लायनाय आखु कम्यूटेटिव ल अफ माल्टिप्लिकेशन आरो बेबायदिनो जोङो अनजिमाफोरनि दाजाबनायाव थाजबथाय आखु एसोसिएटिव ल अफ एडिशन आरो बेबायदिनो जोङो अनजिमाफोरनि सानजाबनायाव थाजबथाय आखु एसोसिएटिव ल अफ माल्टिप्लिकेशन आरो जोङो अनजिमाफोरनि जेने रानसारथाय आखु डिस्ट्रिब्यूटिव ल जों बेफोरखौ जोङो सिगांनि थाखोफ्राव जोङो रायलायबाय। दिनैबो जोङो नंगुबै अनजिमानि जि रायलायनाय बे रायलायनायनिफ्राय जोङो नैबे मोनबा जेनाखि गोरलै सानखान्थिनि आखु बे आखुफोरखौ जोङो गोसोआव थानांगोन। आं बेखौनो अनजालु फरायसाफोर दिन्थिनि। अनजालु फरायसाफोर जोंनि अनजिमा आरो नंगुबै अनजिमानि जेनाखि रायलायनाय सावरायनाय आरो दिन्थिनाय बेखौ लानानै जोंनि थाखो जेनाखि जि आनजाद दा बेयाव गोबां कुइसन जायाबाबो जोङो आनजादाव गोनां बायदियै बेफोरनि जेनाखि आखु मिथिथारनांगौ बाथ्रा बेखौ जोंनो नांगौ। जेरै बेयाव जों रायलायनायाव रोदा अनजिमा होनना बुंदों। रोदा अनजिमायाव जोङो 3, 5, 7, 11, 13 होनना बुंदों। दा जोङो गुबुन खोन्दोआव नांगौ बायदियै बे आखुथायखौ मिथिखायाबा जोङो बै खोन्दोआव सोंनायनि फिननायाव जोङो होनो हानाय नङा। जेरै जरा अनजिमानि बाथ्रा बुंदों 2, 4, 6, 8, 10, 12 गोबां बेबायदि जोंनि बे जरा आरो रोदा बे जरानि बेलायाव जोङो 1, 3 जायनाखि 2 जों रानजाया बे जरा 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15 बेफोर बे जरा। दा बेनि बेलायाव जोङो रायलाय जों एखमबा जों मा मोनगोन ओरैबायदि मोनसे अनजिमा बुं जे जाय जरा नाथाय रोदा आनजादफ्राव बेबायदि फैगोन। बिनि सोंनायनि फिननायानो ओरैबायदि मोनसे अनजिमा बुं जाय जरा नाथाय रोदा। बे जाहैबाय मा जराया जाहैबाय जोंहा 2 दं 4 दं 6 दं ओमफ्राय रोदाया जाहैबाय जोंनाव मा दङ रोदाया जाहैबाय जोंनाव मोनसे बेयाव थालांदों दहाय लिरनायाव ना बे जरा थालाङाखै थिगानो दं रोदा बेयाव थालांदों रोदा नैयाबो रोदा दे रोदा अनजिमायाव नायदो 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19 बेबायदि 23 बेफोर गासिबो रोदा नुबाय जोङो जरायावबो 2 दं आरो जोंनि रोदायावबो 2 दं। बेनिखायनो 2आ जोंना जराबो रोदाबो। ओंखायनो जोंनि सोंनायनि फिननाया बे। अनजालु फरायसाफोर दिनैनि जों जेनाखि सानखान्थिनि रायलायनाय बे रायलायनायाव जोङो दिनै अनजिमा आरो नंगुबै अनजिमा बेनो आरो गुबुन गुबुन अनजिमाफोरनि सोमोन्दै जों दिनै सावरायबाय। जोंनि थाखोनि जेनाखि सेथि खोन्दो बे खोन्दोआव दं नंगुबै अनजिमा। नंगुबै अनजिमानि जेनाखि सावरायनां सानखान्थियारि मावथोंनाय दं बे मावथोंनायखौ जोङो फैगौ समाव आरो जोङो जयै सोलोंनि। अनजालु फरायसाफोर दिनै सानखान्थि आयदानि जि सावरायनाय बेयावनो आङो जोबथानायाव अनजालु फरायसाफोर नोंसोरनो आंनो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय होनानै दिनैनि जि सावरायनाय बे सावरायनायखौ आं दिनै बेयावनो दोनथ'बाय होननानै फोसावबाय। गोजोन्थों।